खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव मोन 39 उपजिल्लाफोरखौ फैगौ 4 अक्ट'बरनिफ्राय जागायहोनो लादों। IIT गुवाहाटीआव फरायनाय फरायसाफोरा मेडिकेल फिटनेस फोरमानलाइ होनांगोन। कारेमुरा ग्रीनलैंड स्पोर्ट्स क्लाबनि बानजायनायाव प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनाय। नेपालाव दैबानाजों थैनायनि अनजिमाया सा 192 जाबाय। गोजौसिन बिजिरसालिनिफ्राय आसाम सोरखारनिसिम कन्टेम्प्ट नटिस। फुजा कमिटिया रां खांनायनि मुङाव सासे सुबुंखौ बुग्लिदों। 8 लाख बिजाथिफोरा ADRE 2.0 आव जिरायनानै जाफुंसार होनायखौ गिबि मन्थ्रिया बाख्नायदों। कसुगाव नाबिनगराव सान्थालि रावा मिडियाम हिसाबै गनायथि मोननायनि थाखाय सोरखारखौ हामलायथि जासिनाय हाबाफारि। फोरोंगिरि रेणु बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय नैथि सेमि फाइनाल मटाटुली FCआ देरहायो। फोरोंगिरि रेणु बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय नैथि सेमि फाइनालाव मटाटुली FCआ देरहादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव गासै मोन 39 उपजिल्लाफोरखौ खुंथायारि बिथिङाव गोग्गो आरो गेबें खामानि मावनो हानायनि थाखाय जिल्लायारि मर्यादा होनानै मावख'आरि खामानिखौ जागायजेननो रायजो बेंगिरिया बिथोन होदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेटआ थांखि लानानै रायजो बेंगिरिनो गनायथिनि थाखाय दैथायहरनाय थांखिलाइयाव गनायथि मोननायनि उनाव जेनेरेल एडमिनिस्ट्रेशननि कमिशनार सेक्रेटारि MS मणिपन्नाना मुंसाइ होनानै फैगौ 4 अक्ट'बरनिफ्राय जागायनांगौ होननानै बिथोन होदों। मख'नो गोनांदि बे उप-जिल्लायाव सानै ADC रेंकनि अफिसार थागोन आरो बिसोरनो आबुङै गोहो होनानै खामानिखौ जिल्ला बेंगिरि बायदिनो मावनो गोहो गथायनाय जागोन होननानै मिथिहोदों। बोसोरफ्रोमबो फरायसाफोरा गावसोरखौनो फोथैनानै लानाय जाथायखौ नोजोर बोनानै गुवाहाटी IITनि खुंथाया गोदानै मुं थिसनफैनाय फरायसाफोरा गावबा गावनि मेडिकेल फिटनेस फोरमानलाइ होनांगोन। नङाब्ला गोदान फरायसाफोरखौ एडमिशन होनाय जानाय नङा। लोगोसेनो बे मेडिकेल फिटनेस फोरमानलाइखौ दैथायथारनांगोन होननानै IIT गुवाहाटी खुंथाया फोसावदों। IIT गुवाहाटीनि डाइरेक्टर डक्टर देवेन्द्र जालिहाला बे बिथोनखौ होदों। मानो होनोब्ला बेनि सिगाङाव गोबां फरायसाफोरा गावखौनो फोथैनानै लादोंमोन। बाक्सा जिल्लानि कारेमुरा माइब्रा बाजार गेलेग्रा फोथाराव कारेमुरा ग्रीनलैंड स्पोर्ट्स क्लाबनि बानजायनायाव प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनाया समबारनिफ्राय जागायबाय। जाखांफुनाय समाज सिबियारि मनिन बर'नि मददजों खुंजानाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो कारेमुरा रनायश्री गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि मिरु सोद्रोमा शरद चन्द्र रामसियारिया। मोन 16 जोलुर गेलेग्रा हानजाया बाहागो लानो गोनां बे गेलेनाय बादायलायनायनि फाइनेल गेलेनाया फैगौ 20 अक्ट'बर खालारखालि गेलेजागोन। गिबि बेखेवजेननाय गेलेनाय बादायलायनाया जफादं FC आरो बग्रिबारि FCनि गेजेराव जानानै थाङो आरो बे गेलेनाय बादायलायनायाव जफादं FCआ बग्रिबारि FCखौ 2-0 गलाव फेजेनो। बे गेलेनाय बादायलायनायनि फाइनेलाव बान्था महरै देरहाग्रा हानजानो नोगोद 30,000 जों लोगोसे गंसे ट्रफी आरो रानार्स आप हानजानो 20,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी होनाय जागोन होननानै खेला बानजाय आफादा मिथिनो होदों। नेपाल सोरखारा डाटा होनाय बायदिब्ला आथिखालाव नेपालनि दाब दाब जायगायाव दैबाना जानायनि जाहोनाव गासै सा 192 सुबुङा जिउ गोमाजाबाय। बेनि अनगायैबो गासै सा 194 सुबुङा जोखोम जादों आरो सा 30 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। लोगोसेनो 1237 गं गावारि न'फोरा दैबानाजों बुखारलांजाबाय। गासै मोन 19 माहारियारि राजा लामाफोरा बायफ्लेनानै थेर बेथेर जालांबाय।
आथिखालाव नेपालाव हरखाबै गोब्राब अखा हानायनि जाहोनाव नेपाल बायदि फिसा हादरा जोबोद खहा जानांबाय। बुलडोजार बाहायनानै एवेक्शननि मुङाव न' बां सिफायग्लुंनायनि थाखाय गोजौसिन बिजिरसालिया आसाम सरकारनो कन्टेम्प्ट नटिस हरदों। गोदान दिल्लीयाव गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे बेन्च कर्टआ जास्टिस बि.आर. गावाई आरो के.बि. बिश्वनाथ मोनहा बिजिरनाय होनानै आसाम सरकारनो कन्टेम्प्ट नटिस हरनायजों लोगोसे सप्ता खुंथामनि गेजेराव बिजिरसालिनि दरखंआव गसंफैनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि कसुरतली ओनसोलाव आसाम सरकारनि कामरुप जिल्ला खुंथाया मोन 40नि नखरखौ बुलडोजारजों सिफायनानै होदोंमोन। जायफोरा बुलडोजारजों न' बां सिफाय जादों बिसोरो गोजौसिन बिजिरसालिनि दरखंखौ नारहैनायाव आथिखालाव आसाम सरकारनि खर'आ सानो गोनां जादों। सिलचरनि अम्बिकापट्टी ओनसोलाव मोनानि समाव दुर्गा फुजानि मुङै रां खांनायाव गंसे लामायाव होग्रा साहा दखाननि बिगोमाखौ रां बिनायाव हरिनि थाखाय फुजा कमिटिनि सोद्रोमाफोरा बुनानै गोब्राब जोखोम खालामनायजों लोगोसेनो दखानखौबो बुफाय बुसि खालामदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला साननै सिगाङाव सिलचर समसान रड दुर्गा फुजा कमिटिनि सोद्रोमाफोरा अम्बिकापट्टी ओनसोलाव लामायाव दखान होग्रा सुभदीप रायनियाव नोगोद 5,000 रां फुजानि मुङै बिदोंमोन। जाहोनाव रबिबार बेलासि समाव दखानाव फैफिननाय समाव आरोबाव बिनियाव 5,000 रां बिनायाव हरनो हायैनि सोलाय 500 रां हरनो नागिरनायावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मिथिनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहोयो। फुजा कमिटिनि सोद्रोमाफोरा गावनि सायाव बेबायदि गाग्लोबनायनि जाहोनाव सिलचर सदर पुलिस थानायाव थांनानै फुजा कमिटिनि बेरेखायै एजाहार होनाय जायो आरो बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि दैखांनायबो जायो। थांनाय रबिबाराव खुंजानाय ग्रेड 3 नि मासिनि थाखाय 8 लाखनिबो बांसिन बिजाथिफोरा आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एबा ADRE 2.0 आव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि रायजोनि बयनिख्रुइबो गेदेरसिन थिसनथाइ आनजादाव लोब्बा थानाय साफ्रोमखौबो साबायखर बावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसेनो आनजादखौ आब्रुथियै मावफुंनायनि थाखायबो बाख्नायदों। आसामा फिन खेबसेबाव आसाम थोंजों थिसनथाइ आनजादनि लिरनाय आनजादखौ जाफुंसारै खुंफुंबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माइक्र' ब्लगिं वेबसाइटआव लिरनानै आं बे गोनांथार आनजादखौ मोजाङै खुंफुंनायाव लोब्बा थानाय साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि रबिबाराव ADRE आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय 8 घन्टा मबाइल इन्टारनेट दोनथ'नायजों लोगोसेनो गोख्रों थाग थियारिनि सिङाव खालामनाय जादोंमोन। बेयो सेप्तेम्बरनि नैथि बिदिन्थि जेराव आनजादनि समाव आसामाव मबाइल सिबिथाइफोरखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव नाबिनगड़ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै आदिबासि माहारिनि आसा आसु आदिबासि संगल अभियान SSRB लोगोसे आदिबासि माहारिनि बारग' बिग्रायारि आफाद आसिमा आनला BCF STF आरो ADF नि बानजायनायाव सानथालि राव आरो हांखोआ आसामनि मोनसे राव आरो हांखोआ मिडियाम हिसाबै गनायथि मोननायनि थाखाय थेंक्स गिभिं सेरेमनि हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसेनो बारग' आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि लोगोसे आसामनि बारग' मिनिस्टार प्रिथिबि माझीजों लोगोसे AWDC नि चिफ दुर्गा हास्दा AWDC नि चेयारमेन आसिम हास्दा BTC नि MCLA रेवरेवा नार्जिनारि सजल कुमार सिंहजों लोगोसे गोबां आदिबासि माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन।
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरमा सेरनि मैकुलि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंजाबाय थानाय फोरोंगिरि रेणु बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनायाव मैया समबारखालि नैथि सेमि फाइनालाव मटाटली एफसी दोलोआ मैकुलि एफसी दोलोखौ 1-0 गलाव फेजेनो। मटाटलीनि जानानै गलखौ सोयो तनु बर'आ। मैयानि बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ दैदेनो निरन बर', सम्पक मिश्र, नकुल बसुमतारी आरो महन्त बर'आ। दिनै एबा 1 अक्ट'बर खालि जोबथा गेलेनाया मटाटली एफसी आरो कलबारि एफसीनि गेजेराव जागोन। बे जोबथा गेलेनायाव गाहायालासि महरै नुजाथिफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारीआ। गेलेनायखौ बेखेवनानै होगोन बरमा बियाबनि एमएलए भुबेन बर'आ। माननि आलासि महरै नुजाथिफैगोन बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्म, देवबार रामसियारि, बान्था होगिरि खोरोमसार बसुमतारी, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।